बड'फा सुपार 50 मिशननि जै गिबियावनो जोङो 34 सा एपीएससी नि केन्डिडेट मोननो हादोंमोन। 34 सानि गेजेराव 28 साया प्रिलिम एग्जामखौ पास जादोंमोन। 28 सानि गेजेराव 16 साया मेइन एग्जामखौ पास जादोंमोन। 16 सानि गेजेराव दिनै 7 साया जोंना पार्सनेल इन्टारभिउ बा भाइभा पस्टखौ पास जानो हाबाय। बियो जोबोद गोग्गाथाव बाथ्रा। आङो दिनै बे 7 सा फरायसाफोरखौहाय गोसो गोरबोनिफ्राय हामलायनाय जासिदों आरो बिथांमोनखौ खावलायदों बिथांमोना जाहाथे बड'लेण्डखौ सेवा खालामलाङो, आसाम हादोरखौ सेवा खालामलाङो आरो भारत हादोरखौ सेवा खालामलाङो। समाजनि थालांनाय सुबुंफोर गरिब दुखिया न'खरफोरखौ बिथांमोना जाहाथे सेवा खालामलाङो, सैथोजों आरो गोब्राब हाबा मावनायनि गेजेरजों जाहाथे हादोरनि सार्भिसाव बिथांमोना नांथाबो, बेखौनो आं बिथांमोनखौ खावलायहरो। लोगोसे आङो जोंनि बिटिआर गभर्नमेन्टनि गाहाय प्रमद बर' सारखौ जोबोद गोजोननाय बावहरदों। बिथांखौ थेंकिउ होनहरदों। जोंनि इउपिपिएल बिजेपि आरो जिएसपि नि सरकारखौ थेंकिउ होनहरदों। बिथांमोना जे जोबोद मोजां मोनसे हाबाफारि, बे हाबाफारियानो जाबाय बड'फा सुपार 50 मिशन, बेखौ जे लादों बिथांमोना, बियो जोंनि थाखाय जोबोद गोग्गाथाव आरो जोबोद मोनसे मोजां खामानि जादों बियो। 50 बोसोरसो जोङो गावजों गाव बुलायनानै, गावजों गाव नांलायनानै, बन्द होनानै, बमा बारुदनि राजखान्थि खालामनानै आरो जोङो गावजों गाव माने हाब्रु सारलायनायनि राजखान्थियाव गोदोफबनानै जोङो गुन गोनां सोलोंथाइ लानो हायाखैमोन। दिनै बड'फा सुपार 50 मिशन जाग्रोमोनानो बड'फा सुपार 50 मिशनाव जोंहा 7 सा फरायसाफ्रा क्लियार खालामनायजों लोगोसे जोंनि बिटिआर ओनसोलनिफ्राय गासै फ्राय 50 सासो सुबुंफोर, जोंनि बर' फिसाफ्रानो 34 साया, आं मिथिनायाव 34 साया दिनै पास जानो हादों एपीएससी। बेयो जोबोद गोग्गाथाव बाथ्रा आरो जोबोद ओंथि गोनां बाथ्रा। जाहाथे बे धाराया, बेबायदि जोंनि पास जानायनि हारा बांबाय थानो हाथों। जोङो इउपिएससीआवबो पास जाथों, जोंनि जेआवबो पास जाथों, जोंनि नीट एग्जामावबो पास जाथों आरो बेबायदिनो स्टाफ सिलेक्शन बर्डफ्रावबो पास जाथों। जेसेबां कम्पिटिटिभ एग्जामफोर दङ बेयाव जोंनि बड'लेण्ड ओनसोलफोरनि जोंनि फरायसाफ्रा, लोगोसेयै जोंनि बर' फिसाफ्रा जाहाथे पास जानो हाथों। जों जौ जुवानि लामायाव थांनो नाङा, जोङो ड्राग्सनि लामायाव थांनो नाङा, जोङो बावहाय गावखौ माने फोजोबस्रांलु लामायाव जों हान्थिनो नाङा। जों बयबो बड'फा सुपार 50 मिशनाव ट्राइ खालामनांगौ आरो जेब्लानो नोंथांमोना बड'फा सुपार 50 मिशनाव हाबगोन अब्लानो जोंनि बिटिआर सरकारा नोंथांमोनखौ 100% सापर्ट खालामनानै नोंखौ सासे एपीएस अफिसार, एससीएस अफिसार, बिडिअ, आईएएस अफिसार, आईआरएस अफिसार, जोंनि डक्टर, इन्जिनियार खालामनो थाखाय जोङो अहरह नाजालांबाय थागोन। बियो जोबोद माने गोजोनथाव बाथ्रा। जोङो जोबोद मोनसे माने गोसोआव सेटिसफेक्सन मोनदों। दिनै बड'फा सुपार 50 मिशननि बायजोआवबो दिनै फरायसाफ्रा पास जानो हादों। आगोलफ्राव बिदि पास जानो हायाखैमोन, मानोना मोनसे कम्पिटिटिभ इनभाइरनमेन्ट गैयामोन। दा जेब्लानिफ्राय जों बड'फा सुपार 50 मिशनखौ जागायदों, फरायसाफोरनि गेजेराव मोनसे कम्पिटिटिभ इनभाइरनमेन्ट फैदों। ओरैनोब्लाबो जायफोर फरायसाफ्रा गाव गावनो एफर्ड खालामनो हायो कचिंखौ, जाय फरायसाफ्रा गावनो बिजाब बायनो हायो, बिथांमोना बड'फा सुपार 50 मिशनाव फैलायनांगौ बाथ्रा गैया। नाथाय आं बायदि, नोंथां बायदि गरिब न'खरनि फरायसाफोर, जायफ्रा कचिं एफर्ड खालामनो हाया, जायफ्रा बिजाब बायनो हाया, जायफ्रा माने एक्सप'जाराव थांनो हाया, जायफ्रा एक्सपार्टफोरजों रायज्लायनायनि खाबु गैया, जायफ्रा आगोलावहाय एपीएससी फरिखा होखांनाय, यूपीएससी फरिखा होखांनाय, बिथांमोनजों मोगा मोगि जानायनि चान्स गैया, बिथांमोन बायदि फरायसाफ्रासो जोंनि बड'फा सुपार 50 मिशनाव फैनांगौ। आरो ओरैनोबाबो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ गावबो मोनसे जोबोद निखावरि न'खरनिफ्राय फैनायमोन, जोबोद गरिब न'खरनिफ्राय फैनायमोन बिथांमोना। ओंखायनो जोङो बिनि मुंखौ बड'फा सुपार 50 मिशन होननानै बुंदों, जाहाथे जोंनि गरिब निखावरि न'खरनि फरायसाफ्रा थुलुंगा मोनो जे बड'फायाबो सासे निखावरि सुबुं जानानै उपेन्द्रनाथ ब्रह्मनिफ्राय दिनै बिथाङा बड'फा जानो हादों। गतिके जों निखावरि न'खरनिफ्राय थांनानै बड'फा सुपार 50 मिशनाव थांनानै जोङो माबानो एपीएससी, यूपीएससी, नीट, जेई फरिखाखौ मानो पास जानो हाया होननानै मोनसे थुलुंगा मोनथों होननानैनो जोङो बे मिशननि नामखौ बड'फा सुपार 50 मिशन दोनदों। मोनसे गोजोनथाव खौरां, थुनलाइ मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। थांनाय
बोसोरफोराव खुंफुंबोनाय बायदिनो बिटिआर सरखारनि दैदेननायाव बे 2024 मायथाइयावबो गोजोन आरो खौसेथिखौ सिगाङाव दोननानै थामथि क'क्राझार थुनलाइयारि फोरबो एबा क'क्राझार लिटारेरि फोरबो खुंफुंनो साखाफारा जादों। 2024 मायथाइनि जानुवारि दाननि 27, 28 आरो 29 जानुवारिसिम सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों गोजोननि नोगोर क'क्राझारनि बड'प कालचारेल कमप्लेक्सआव थामथि क'क्राझार थुनलाइयारि फोरबोखौ खुंफुंनो साखाफारा जादों। बे फोरबोनि गाहाय थांखियानो जादों बर' राव थुनलाइखौ बुहुमाव सिनायथि होनायजों लोगोसे बे फोरबोआव गुबुन गुबुन हादरनि गुबुन गुबुन हारिनि थुनलाइ लिरगिरिफोरनि रोंगौथिखौ फोरमायलायनाय। बेनिखायनो गासै रायजो राजाफोरखौ लोगोसे गोसो गुदुं थुनलाइ लिरगिरिफोरखौ बाहागो लाफैनो थाखाय बानजाय आफादा खावलायहरदों। सोरजिलु गोसोखौ रंजाहोनो, हारिनि राव थुनलाइ जौगाहोनो, सोरजिलु गोसोखौ रंजाहोनो, गायसननो हारि